सासे ल' स्टुडेन्टआ सासे आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि हमजादों। बे समाव मोनसे सोमोनांथाव खौरां। सासे ल' स्टुडेन्टआ गावनि लोगोजों सासे प्रेगनेन्ट आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन, नाथाय दा पुलिसजों हमजाबाय। जाथायानो जादों गुवाहाटीनि सातगावआव। जेब्ला आइजोनि फिसाया जाथायखौ मिथिनानै सातगाव पुलिस थानायाव सानै दायनिगिरिफोरनि हेंथायै केस होयो, अब्ला जाथाया सोराङाव फैयो। जाथायजों भुगिनांनाय आइजोआ मिथिहोदों दि जेब्ला गाव बिल्डिंनि उखुम सानिफ्राय फोरानना दोननाय जिफोरखौ लायदोंमोन, बे समावनो सानै दुथाङा आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजायो आरो जाथाय जानाय सानखालि बे आइजोआ न'आव हारसिंल'मोन होननानै मिथिहोदों। बेखौबो मिथिहोबावदों दि गावखौ रैखा खालामनो नारा नाथा जानायाव प्रेगनेन्ट आइजोखौ उदैयाव सौदों आरो आइजोआ गोब्राब जखम जानाङो। दा सासे दायनिगिरिखौ हमनो मोनबाय, जायनाखि ल' स्टुडेन्ट, नाथाय सासेखौ हमनो मोनाखै एबा खारखोमानानै दङ। खारखोमानानै थानायखौ बिजेपि दोलोनि सासे गोख्रों मावथि होननानै मिथिहोनाय जादों। सासे ल' स्टुडेन्ट एबा आयेननि फारसे सोलोंबाय थानाय सुबुङानो माबोरै बेबादि दुथां मुगैथाव हाबा मावनो हाखो, थारैनो सोमोनांथाव। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360